हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय आरो बयखौबो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जों माने दिनै न'नि माइखौ नायनो थांगासिनो दङ दुब्लियाव थाबायनानै। न'निफ्राय बारा गोजान नङा नालाय, ओमफ्राय थाबायनानै थांगासिनो दं। नैबे आंनि उनाव सोर दं नाय। हाय होन। धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि बिगोमा मालिक बिथाङा आंनि खिथु खिथु थाबायबोगासिनो दङ। नै लामाया हाग्रा बारि जानानै थाबाय। थांगासिनो दङ जोङो। बारा गोजान गैला, न'नि दुब्लि सहैथारसिगोन। नैबे जोंनि खिथुनि दुब्लिफोरावबो सिगां बोसोरफोराव माइ गायोमोन। नाथायबा देग्लाय माने दैनि सर्टेज जानायखाय माने गायनो हायाखै, माने दै फैयाखै। माने देग्लाय अखा हादैखौसो नेनानै, माने अखा हादैनि माबाजोंसो हेल्पजोंसो गायो नालाय, देग्लाय अखायानो गैया आरो केनेलफोरावबो दैयानो फैयाखै। बेखाय माने गायनो हायासै। आरो नै नायलाय, बिराद गुवार हा, गायनो हायासै नै। सोमखोर फोथार। समायना। सोमखोर फोथार, माने लांदां फोथार, लांदां फोथारसो जाबाय, हाग्रा गोजा नै। दे, माखौबा रायलायनोबा रायलाय। सहैथारसिगोन लोगोफोर, ससेल'सै। जों थाबायलांगासिनो दङ। ड्रनजों लादों आरोना जोङो नै भिडिअखौ। स्टेन्ड ड्रन। स्टेन्ड ड्रन। ओमफ्राय हिमानसिखौ बानानै आं माइ गायदोंमोन नालाय, बे माइआ माबायदि जाखो, फिथाइया माबायदि थाइखो, बेखौनो फार्स्ट देखायहैनोसै आं। लामाया माथिथाय? लामायाथ' अ नै दाउबो बासोदो गुफुर गुफुर, मासे मानै माथाम माब्रै माबा। दाउब'आबो बे जरासो मालाय। दाउबो जरा जरा नुनांगौनो, गोसोनि साननायफोरा जाफुङोनो न' लोगोफोर। नै लोगोफोर, माइखौ नायदो, माइआ बिदि ओंखारहांजोब्बाय आरोना, फिसा फिसा ओंखारहांजोब्बाय। ओमफ्राय जोङो बैथिंजाय हाबनानै नायहैनो नागिरदोंमोन माइखौ। नायलाय, हाग्राया ओरैबायदिखा। नै बेयो आलिमोन, लामायानो थांथाव जाया। बिदि फिसा फिसा ओंखारहांजोब्बाय। थांनाय बोसोरावथ' माइखौ थैख्ल'नाय नुदोंमोन आङो, देग्लाय थैख्ल'नाय नुवाखै। बैफोरथिंसो थैनाय दं नामाथाय। माइयालाय जा मोजां मानियानो जादों। नै बैथिं जाय नायहैनि एसे। गरमथार। नैबेफोर दुब्लियावसो माइ गायनो हायासै आरोना। बेफोरलाय जोंहानि नङामोन, मालायनि। मालायनिब्लाबोथ' जोंहाल' गायनो हानानै मा जानो न' लोगोफोर? बिसोरनि दुब्लिया ओरैनो थाबाय लांदां लांदां। थांनाय बोसोरावलाय बि गायखादोंमोन, बेफोराव मोजां जाजोबदोंमोन। देग्लायथ' बोथोरानो माबायदि बेखौथ' बयबो मिथिखायोना, दैनि थाखायनो जायासै, गायनो मोनासै। बिदि दङ लामा थ' आयु, हाग्रा बंग्राथारदां। बारा हाग्रा बंग्रा नङा। वाव! हालदै बारि। हालदै, हालदैयाव र' हाबगोन आं नो। बिराद मोजां जादों हालदैया। नै जोंहानि हालदैया ओरैबायदि मोजां जादों। 2 बिगा होनना खोन्थाब्रा। 2 बिगा, 2 बिगा। 2 बिगा खोन्था। खोनायाखै? उमहो। बेयाव मा फैदों? मिथिया, खोन्थायासै माथो नों हालदैखौ। हो? नों बबेयावनो थानाया? हालदै बागान। मुथा गिदिंफाबाय थादो साल्ला। गरम दोङो बिदिबा। हालदै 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 खेथियाबो बिराद मोजां, बिराद दाम लायोथ' हालदैफोरा। बिथिंनिया मोजां मोजांसिन जादों माथो हालदैया। बे गदाय गायनाया। आयौ मासि मोजां जादों, हाबनो दे आं ओयाव। आयौ जि मोजां जाखादोलै फट' लानो आङो। गिदिं दे। Oh sorry, दहाय बिदि लायाखैना। गिदिं लासै लासै। टिंखिला टिंखिलि टिंखिला टिंखिलि टिंखिलि टिंखिलि। जोङो माइ नायनो फैनाया नायखांबाय, ओमफ्रायो हालदैखौसो नायबाय जोङो, माइसो नायनो फैदोंमोन। माइखौ मोजाङै नायहैनाय जायासै आरोना, बै जिंथिंल' नायबाय। हाग्रा बारिथार, ओमफ्राय बेयाव बिराद गरम, बारबो नाङा माबो नाङा, बारा थानोनो हाया आरो, बिराद हाव हाव मोनबाय। बेखायनो जोङो न'आवहाय थांफिनसै। मालाबा बोथोर थान्दा जाबाला आरो दुब्लियाव फैबावनानै माइआ माबायदि जादों बेखौ सोरगिदिं हाबनानै एसे देखायनोसै आरोना न' मुथु। ओमफ्राय हालदैबो बिबार बारलायबाय माथो। जोंहानि हालदै बागानखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर? नै आंथ' बिराद मोजां मोनदों आरोना, नै बिराद मोजां जादों जोंहानि हालदैया। नायफैथाराखैमोन आङो बेबायदि जानानै दं होननानै मिथियाखैमोन आरो, जि मोजां जानानै दङ। नो जोंहानि हालदै बारिखौ माबायदि नुखो नायनानै खोन्थाहरदो, आरो नायनानै मोजां मोनथोब्ला गायदो। मा होनो देग्लाय मोजां जासाबदों हालदैया, माने देग्लाय माने बेयाव देग्लायसो गायखादों। देग्लाय फार्स्ट टाइम गायदों, माने दुब्लि हासोमोन, माने माइबो गायजाला नालाय बेयाव देग्लाय दैयानो गैथारा। औ दै गैला, आरो माइ गायग्रा हाखौ एसे खमायनो नागिरदों जोंहा, ओंखायनो हा खोदेरनानै हालदैखौ गायबाय आरो। बेखिनियानोसै ना? बेखिनियानोसै। ओमफ्राय जों दायो न'आव थांबाय थानोसै, सानाबो हाबबाय मोनाबाय, खाम मैगंबो संनांसिगौ। थांसै आरोना, भिडिअखौबो बेयावनो फोजोबलांखानोसै, न'सिम लांलायलायला। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय। थांसै, गरम सोबाय।